हाय हेल' खुलुमबाय लोगोफोर दिनैनि आंनि रनित बसुमतारी यूट्यूब चेनेलाव गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोन साफ्रोमखौ बरायबावनाय थाबाय। ओमफ्राय दिनैहाय मोनसे टपिक लानानै फैदों आङो भिडिअखौहाय। दा अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, नायलांबाय थादो। दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना। दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, थ'दो होमब्ला थांग्रोनोसै। थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौहाय लास्टसिम नायलां आरोना, लास्टसिम नायलांबासो बुजिगोन भिडिअखौहाय। दा नायलांबाय थादो भिडिअखौहाय। मानि सायाव सावरायनो नागिरदों जों दिनैहाय। ओइलाय फैगौ नै जोंना लोगोआ। थ'दो स' फाइनालि लोगोफोरनि दिनैहायबो फैलायबाय बेरायथावथाव दसेनो। दा गुड निउसआ बेनो जाहैबाय, मोनसे मिथिहोनो गोनाङा, लन्थिबारियाव 9 थारिखनिफ्राय बल खेला फुटबल अपेनिं जासिगोन। ओमफ्राय दा मोनसे बुंनांगौआ बेनोल' आंना, फुटबल खेलायाव आर्टिस्ट मोजां मोजां लाबोयो, बर' एक्ट्रिसफोरखौ लाबोयो। ओमफ्राय लाबोनायनि जेबो बादा गैया, खिन्थु मोनसे खोथाया बेनोल', एक्टरफोरखौ मानो लाबोआ बेनोल' आरोखि। मोनसे एक्टरफोरखौबोथ' लाबोनो हायोना, फुटबल खेला होग्राफ्रा, क्लाबफ्रा एक्ट्रिसखौ लाबोनो हादोंब्ला एक्टरखौ मानो लाबोनो हाया? दा बे मोनसे कुइसन आरोखि आंनिफ्राय। मोजां मोजां एक्ट्रिसफोर लाबोजोबखाबाय, लाबोबाय थायो। एक्ट्रिसआ मोसानो गोरोंला एक्टराबोथ' मोसानो गोरोंखाना। फिल्मावथ' एक्टरबो मोसायो एक्ट्रिसबो मोसायो। दा बेनो माने एक्टरफोरखौबो लाबोनांगौ आंनि साननायाव आरोना। मानसिफ्रा गोबां सोंहरो आंनावहाय रायजोफ्रा, आंनिब्लाना एक्टरफोरखौबो लाबोनांगौ आरोखि। जेरै सेलेब्रिटि एक्टरफोर दङना, लिंसारमोन बायदि, सुकबिर कार्जिमोन बायदि फुराना एक्टरफोर दं। ओमफ्राय मा होनो, सोरां एक्टरमोन, आरो मेरला गोबां एक्टरफोर दंबावो आरोना। सोरखौबा सासे जेन'बा मोनसे देवबाराव जेन'बा सासे एक्ट्रिस लाबोबाय, मोनसे नेक्स्ट देवबारावहाय सासे एक्टर लाबोलायबाय। जेन'बा मा होनो, फैला सार, बिसोरखौबोथ' लाबोनो हायोना। मोजां मोजां खोथाफोर बुंलांगोन। दा बेनोल' मोनसे कुइसनमोन आरोखि आंनिफ्रायहाय। एक्टरफोरखौबो लाबोयोबा मोजां जायो, माने समानै जौगाहोनोब्ला आरोखि ना। एक्ट्रिसआ जेरै जौगादों एक्टरफ्राबो बिदिनो जौगालांथों। नायग्राया बयबो नायखागोन, एक्टरखौब्लाबो नायखागोन, एक्ट्रिसखौब्लाबो नायखागोन आरोना। एक्टराबो मोसाखागोन, नोंसोर मोसानो होनबानो मोसाखागोन ना एक्टरफ्राबो। एक्ट्रिसआबो मोसायो, एक्टराबो मोसाखानांगोन। दा रायजो राजाफोरनि कुइसना बेनोबान, एक्ट्रिसफोरखौथ' जों नुग्लिबाय थाखासै जेरावबो। थ' लन्थिबारिनि क्लाबआ सोरबा एक्टरफोरखौ लाबोयोब्ला अननानै मोजां जागौ आरो आंनि साननाय आरोना। सोरबा एक्टर सानैसो लानानै फैयोब्ला खेलायावहाय जोबजासिमाव, जेनेबा सानैसोब्लानो हाथाराब्लाबो सासेसो एक्टर लाबोयोब्ला मोजां जागौ। मानो होनोब्ला एक्ट्रिसफोरखौ बयबो जेरावबो नुजोबखाबाय। आरो फुटबल खेलाखौ ना, टिकेट दाननानैबाबो नायनो बयबो मोजां मोनखायो। दानि मानसिफ्रा बयबो टिकेट दाननानैब्लाबो नायखायो, जोंबो नायहैयो। बांद्राय थांजोबनो हाया जों थांनाया, माखासे न'नि प्रब्लेम थायो। जों बिदिनो मावनानै जाग्रा मानसि नालाय, मावनानै जायो, बांद्राय टाइम होफ्लायजोबनो हाया आरो। होमब्लाबो माब्लाबा टाइम मोननायाव नायहैबाय, माब्लाबा सानडेफ्राव टाइम मोनबा नायहैबाय, बिदि आरोना। ओमफ्राय न' डाउट गाज्रि मोननो नाङा, एक्ट्रिसफोरखौबो लाबोनाङा होनाखै।
जेन'बा जोङो आंनि व्यक्तिगतनिफ्राय आरोना एक्ट्रेसफोरखौबो लाबो खिन्थु हायोब्ला आरोना एक्टरफोरखौबो लाबोनो नाजा ना मा होनो मामाय फुटबल खेलायाव नोंनि बायदिला एक्ट्रेसफोरखौल' लाबोनांगौ ना एक्टरफोरखौबो लाबोनांगौ दे बुंहरदो जायखिजाया स' लोगोफोर लन्थिबारिनि खेलायाव बयबो फैलायदो 9 थारिखआवहाय अपेनिं जागोन खेलाया ओमफ्राय फेसिलिटिफ्रा सियार गैया खोमा आं मिथिनाय बायदियाव आरोना गेलारिसो बानायदों होननानै खोनादों गेलारि बानायगासिनो ओमफ्राय दा कमप्लिट जाबायना माबायथाय खबर लानो मोनाखै आरोना आं दाखालि खबर लादोंमोन ओमफ्राय बानायगासिनो होननानै मिथिदोंमोन 9 थारिखआव अपेनिं जागोन ओमफ्राय फुजा एक्ट्रेस फैयो ना मा होननाय खोनादों आं जायखिया बयबो फैलायदो थ' आं बुंनायखौ रावबो गाज्रि मोननो नाङा बेलाय सोरब्रा होननानै बुंग्रा थायो नालाय खायसे जोंनि साननायखौहाय आंनि साननायखौ बुंबाय आरोना लाबोआब्ला नोंसिनि खोथा न' डाउट लाबोयोब्ला मोजां जायो आरो जायखिया एक्टरफोरखौहाय थ' दिनैनि बुंनांगौआ बेखिनियानोमोन भिडिअबो लाबोफ्लायबाय थानो हायाखै दामानि खामानि बेस्थ' जानानैहाय स' थेंक इउ फर वाचिं नायनायनि थाखाय साबायखर थाबाय नोंथांमोनखौ भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालाम माबायदि जादों खोन्थाहर भिडिअखौ थेंक्स